जिथु गोदान संगठन सात्र संगठन जन्म जादों बिसोरनि एम एन्ड अबजेक्टखौ जोङो जिखिनि खोनानो मोन्दों आलादा रायजो बिनाय आरो लोगोसे बर'नि गोबां समस्याफोरखौ लानानै खामानि मावलांनायनि थांखि लानानै बे गोदान सात्र संगठना जन्म जादों होननानै आं मिथिदों। थ' बियो जेबो अपराध खामानि मावनाय जायाखै। दिनै आबसुआ सेपारेट स्टेट नांला होननानै जिहेतु सुक्ति खालामनानै फैखाबाय लास्ट एन्ड फाइनाल कमप्रेहेनसिभ होननानै बेवहाय गोदान संगठन दिनै जन्म जादों बेखौ आबसुआ वेलकामसो खालामनांगौमोन, बरायनांगौसोमोन जे जोंथ' हाखाला, जोंथ' सारेन्डार खालामना फैबाय, गोदान सात्र संगठन जानाया मोजां जादों। आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामनो बा आलादा रायजोनि थाखाय खोथा बुंनो जिथु संगठन जन्म जादों बेखौ आबसु हिसाबै वेलकामसो खालामनांगौमोन। बियो जेबो अपराध जायाखै बा इउ पि पि एल आबो बेखौ वेलकामसो खालामनांगौमोन। दिनै बिथांमोना जिखिनि खोथा बुंलाबाय थादों बेफोर मिनिंलेस, जेबो गैया। आबसुआ मोनसे इउ पि पि एल नि मोनसे स्टुडेन्ट उइं हिसाबैसो खामानि मावगासिनो दंखायो। ओंखायनो दिनै जिथु जन्म जादों गोदान सात्र संगठन बेयो खोब मोजां खामानि मावगोन होननानै